रायजो राजा नोंथांमोन माने थांनाय आसाम एसेम्बलि बिसायख'थिनि रिजाल्टआ होथारसिगोन रायजो राजा नोंथांमोन एकदम खाथिनिफ्राय खाथि सफैथारबाय आरोना माने नैबे फैबाय थानाय माने मे दाननि 4 तारिखआवनो एकदम रिजाल्टआ ओंखारथारसिगोन। दा रिजाल्ट ओंखारैनि सिगां माने इउपिपिएल पार्टियाबो गावबा गावनि एग्जिट पलखौ होदों आरो बिपिए पार्टिनिफ्रायबो एग्जिट पलखौ जों होनायखौ नुदों। नाथाय बेयाव जोङो नुनो मोनबाय मानोना बिपिए पार्टिनिफ्राय एग्जिट पल हिसाबै बिसोरो माने 15थायाव 15थाखौबो देरहागोन बेबायदि होदों आरोना रायजो राजा नोंथांमोन। मानोना 11टा बिपिए पार्टिया 11टा ओमफ्राय बिजेपिया 4 बेनिफ्राय बिपिएफनिफ्राय 11टा गासै माने 15थायावबो माने देरहाजोबगोन इउपिपिएलआ 0 बेबायदि होनायखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजा नोंथांमोन। बेराफारसेथिं जोङो नायोब्ला इउपिपिएलनिफ्राय मानोना बिपिए पार्टिनोबो अफार होबावनोसो माने ओरैबायदि माने 8थानिफ्राय 9थासिम इउपिपिएल पार्टिया मोनगोन बेखौ माने एग्जिट पल हिसाबै होदों आरो बाखि माखासेफोरखौ माने बिपिएफ पार्टिनो अफार होबावदोंसो रायजो राजा नोंथांमोन। माने बिपिएफखौ माने अनाखै नङा अनदों आरोना होदों माने बिपिएफ पार्टिनोबो। थ' रायजो राजा नोंथांमोन दा जोङो बे समाव नुनो मोन्दों माने बिपिएफनि माखासे वर्कार्स ओरैबायदि माने 15थायावबो 15था देरहानो थांगासिनो दं आरो देरहानायनि उनाव दंफां सायाव गाखोनानै बाज्रुमनानै मोसागोन बेबायदिबो माने बाथ्रा बुंनायखौ जों खोनानो मोन्दों। ओरैबायदि माने दंफां सानिफ्राय माने बाज्रुमबा आथिं बायगोन ना आखाइ बायगोन ना मा जागोन बेखौ माने बिसोरो माने साननो सम गैया आरोना ओरैबायदि माने मा जागोन माने बिसायख'थिनि मुङाव माने रिजाल्टनि मुङाव देरहानायनि मुङाव ओरैबायदि माने रंजागोन माने दंफां सायाव गाखोनानै माने बाज्रुमनानैसो रंजागोन बेबायदि बुंनायखौ जों खोनानो मोन्दों रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव रायजो राजा नोंथांमोन मानोना दिनै बिसायख'थियाथ' फैगोन नङा होमबा आरो थांगोन फैगोन माने बबे पार्टिया देरहागोन बबे पार्टिया जेनगोन बिनि माने स्पष्ट माने निर्धारित माने थिखौ बुंनो हाया मोनसे बे एग्जिट पलसो रायजो राजा नोंथांमोन। माने दा नैबे दिनै रायजो राजाफ्रा नुनो मोन्दों नङा होमबा रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफ पार्टिया दिनै 8 मास एबा 9 मासआनो रानिं सोलिगासिनो 8 मास रानिं सोलिगासिनो दं। दा बिपिएफ पार्टिया माबायदि सरकार सालायदों बेखौ रायजो राजाफ्रा माने नोजोर होगासिनो दं आरोना नैबे 8 मासाव माने बड'लेण्डनि सिङाव थानाय बिटिआरनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा नोजोर होगासिनो दं माने बिपिएफ पार्टिनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि सरकार सालायनाया माबायदि माने। थ' नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे जिथुनाखि बे 8 मासाव नङा होमबा माने खेबनै इन्टारनेट बन्द खालामनाय जाबाय। बिनि अनगायैबो माने माखासे गोबां दाङाबाजिफोरखौ जानायखौ नुनो मोन्दों। आरो बे जेब्ला माने दाङाबाजि जायो जेब्ला माने इन्सिडेन्ट जायो जोंहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा माने गोहो गैया पावार गैया नैबेबायदि होननानै बुङो आरोना। दा गोहो गैया पावार गैया होमबा ओमफ्राय बिटिसिनि पावारा बहा थांजोबखो रायजो राजा नोंथांमोन। दा बियो मोनसे गिदिर सोंथि आरोना साननो गोनां बाथ्रा। ओमफ्राय आरो बेराफारसेथिं माने आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया बिथाङा बुङो बिटिसिआव माने गासैबो माने पावारा बिटिसिआवनो दंजोबो माने आसामनि जेबो माने अधिकार गैया मोन्थाय गैया एबेक्सन खालामो ना मा खालामो गासिबो माने पावार आरो माने मोन्थायफोरा अधिकारफोरा माने बिटिसिआवनो दंजोबो नैबेबायदि बुङो आरोना। बेराफारसेथिं गैया बुङो बेराफारसेथिं दं होनो थिग बेबायदिनो गोबां माने गलं गफं आरोना दा जिथुनाखि सोलिबाय थानाय सरकारनि खुंथाया। थ' बेखौ रायजोफोरा माने नोजोर होगासिनो दं नुगासिनो दं। दा बेबायदिब्ला गोबाङानो साननो हमदों गोबाङानो माने सन्देह खालामदों बर' रायजो राजाफोरनि फिउचारा ना बबे लामाजों आरो बिटिसि
बिटिआर बड'लेण्डनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरनि फिउचारा भबिसतआ बबेजों आरो दिनैसिम नङा होमबा 7-8 मास जाबाय नङा होमबा रायजोनि जेबो खामानि जानायखौ नुनो मोनाखै आरोना माने जा मोनफा मोननै खामानि जादों सब गासिबो माने मा खिलिमिलि माने बायदि बायदि माने जेरै खिलिमिलि आरोना माने मोजाङै माने राननानै होनाय मोजाङै जानायखौ माने नुनो मोनाखै आरोना थ' बेबायदिखौ रायजो राजाफ्रा गोबां नोजोर होगासिनो दं जायनि जाहोनाव बेफोरनो मोनसे जाहोन नैबे फैबाय थानाय माने जि थांनाय आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थि नङा होमबा आसाम एसेम्ब्लिनि बे MLA बिसायख'थियाव जिथुनाखि इउपिपिएलआ 9था 8थानिफ्राय 9थासिम मासि मोननो गोनां ना माने बियो नैबेफोरबो मोनसे माने मोननायनि खारन आरो माने इउपिपिएल पार्टिया जे 8थानिफ्राय 9था माने MLA सिटआव देरहानो थांगासिनो दं दा बेफोरबो मोनफा मोनफा खारन रायजो राजा नोंथांमोन मानोना गोबां माने रायजो राजाफ्रानो माने ग्रास लेभेलनिफ्राय लानानै माने टप लेभेलसिम रायजो राजाफ्रा हमदांनो हादों मोनदांनो हादों जिथुनाखि BPF पार्टिनि सालायनाय जिथुनाखि सरकारा दैदेननाय सरकारा थ' रायजो राजाफोरनि थाखाय माने गनायजाथावना साबजाथावना अनसायजाथावना लाजाथावना बेबायदि जानायखौ नुवाखै आरोना रायजो राजा नोंथांमोन आरो बिथांमोना रायजो राजाफ्रा गोबां रुजुनानैबो नायदों आरोना गोबां रुजुनानैबो नायदों थांनाय मानाव गिदिर प्रमद बर'नि सरकार दैदेननाय समाव मानो दावराव दावसिया मानो जायासै मानि थाखाय जायाखैमोन मा जाहोननि थाखाय जायाखैमोन मानो एसेबो दावराव दावसि जेबो खोनायाखैमोन मानो 8 मासावनो नैबे BPF सरकार फैनायनि उनाव दावराव दावसिया माब्रै बेबायदि जाफिननो हमखो बेबायदिब्ला आरो 8 मासल'सो थांदों आरो बिनि उनावबा बेसेबां मा दावराव जागोन नैबेबादि साननानै गोबां मानसिफ्रानो इउपिपिएलनो भट होनायखौ जोङो माने हमनानै लानो हायो जों साननानै लानो हायो माने जोङो मोनदाङो आरोना थ' बेबायदिनो एबार माने नैबे थांनाय बिसायख'थियाव इउपिपिएल पार्टिया 8थानिफ्राय माने 9था 10थासिमहालागै माने MLA सिट देरहानानै आसाम एसेम्ब्लियाव माने सरकार माने जाय सरकारानो फैया माने कंग्रेसआनो फै BJPआनो फै माने इउपिपिएलखौ लादेराबा बिसोर माने सरकार दानो हानाय नङा बेयो रोखा जाबाय स्पस्ट जाबाय रायजो राजा नोंथांमोन थ' बेफोरनो मोनफा मोनफा खारन आरोना दा इउपिपिएलआ जे 9था निफ्राय 10थासिम मोननायनि गुबै जाहोन गाहाय जाहोन खारना बेनो रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों।